खुलुमबाय रायजोफोर गासैबो मेट्रिकनि रिजाल्टनि थाखाय बेस्थ'बो दोङो जानो हागौ थेवबो आं दिनै जा बाथ्राखौ रायलायगोन नोंथांमोना एसे गोसो होनानै खोनासं मेट्रिकनि रिजाल्टआ ओरैबायदि मोनसे रिजाल्ट गोदोनिफ्रायनो सलायबोनाय फार्स्ट डिभिजन मोनबा बा सोरबा स्टारफोर खालामबा बमा गावलायनाय बोरमा दानथारलायनाय गोबां बिदिनो पार्टी खालामलायनाय आरो बिनिखायनो जायफोरा थार्ड डिभिजन बा रिजाल्ट गाज्रि जायो बिसोरो माने निजेखौनो निजे साला जों बे समाजाव थानो माने लायगोन नङा बेबायदि सान होलाङो आंबो बिदिनो थार्ड डिभिजन पास खालामदोंमोन गोबां जोंहानि आलासिफोरा बा जोंहानि न'निफोराबो सबबो सानदोंमोन फार्स्ट डिभिजन मोनगोन होननानै नाथाय गैया बे दिमागा माने बुजियानो साइन्सफोरा मा मेथ्सफोरा मा बुजिनानो मोना थेवबो आंनि आन्था आं फरायनानै जायखिजाया मेट्रिकखौ खनसेदोनो पास खालामदोंमोन आरो पास खालामबाबो ओरैबायदि माने रायजादो ओरैबायदि माने होनजादो न'खराव गासै आलासिफोराबो मा रखम गथ' बिमा बिफाया एफा खस्थ' खालामनानै माबादो फरायहोदो मोजाङै फरायासै मोजाङै माबायासै दा मा खालामनो आं बुजिनानै मोनाबा थिग बिदिनो गासैनिबो थाखाय बे खोन्थाया जायो मा न'खरफोराव बिराद मोनसे प्रेसार होयो बेबायदि टाइमाव आसलते बिदि खालामनाङा मानोना हमना ला सासे गोरों मानसिया माने खोन्थादो फांसे दंफां ला नोंथाङा बेयाव मासे खासेव मासे सेसा आरो मासे जिबौ गासैखौबो माने बे बिफाङाव गाखोनो माने फरिखा लानाय सोर गाखोग्रोगोन खासेवाथ' बे बिफांखौ नुनानैनो आजोंनो थैलाङो नियो मा फरिखायलाय होननानै थिग बिदिनो जोंनि गासैनिबो दिमागा एखे नङा गासैनिबो माने फरालेखानि माबाफोरा एखे नङा सब बुस्थुखौ बुजिना मोना नाथाय बे मेट्रिक परीक्षानि एग्जामा माबायदि पुरा दुनिया खाननि माने कुवेश्चन पेपारानो गांसेल' सेम दा माबोरै हानो जोङो बुजिनानै मोना किसुमान बाथ्राखौ बेनिखायनो जायखिजाया एख' नङा थार्ड डिभिजन पास खालामदोंबाबो सोरबा मा संसाराव जाया गारा दोङो नामा गासैबो संसाराव जागासिनो दोङो माबोरैबा होननो थाङोबाथाय थार्ड डिभिजन पास खालामनायफोरासो आर्ट्स फरायो दा फार्स्ट डिभिजन सेकेन्ड डिभिजन फार्स्ट डिभिजन स्टार लेटार मोननायफोरा मा खालामगोन बिसोरो डाक्टर इन्जिनियार जागोन डाक्टर इन्जिनियार जानानै बिसोरो मायाबा हस्पिटालफोराव खामानि मावगोन सरकारनि आन्दाराव नङाबा प्राइभेट हस्पिटाल खुलिगोन नाथाय आर्ट्स जायफोरा फरायो बिसोरो IPS जानो हागो जुदि उनावबो मेट्रिक पासनि उनावबो जुदि एसे गोसो होनानै फरायोबा आर्ट्स फरायनायफोरासो IPS IAS इफोरखौ जानो हाहैयो मेट्रिकनि उनाव जुदि मोजाङै नोंथाङा गोसो होना फरायोबा आरो बैदि डाक्टर इन्जिनियार जानायफोरा बे IAS IPS नि सिङावसो खामानि मावनांगौ जायो गतिके थार्ड डिभिजन पास जादोंबाबो एमान माने मानसिखौ नेग्लेक्ट खालामनाङा एमान मोनसे माने मादि रुल जालांदो आरो एबार आं मोनसे खोन्था मा मोजां मोनदो माने सरकारा रावनोबो जनायाखै जे उमुक खालि रिजाल्ट होगोन उमुक खालि माबागोन होननानै जेबो रावनोबो खबरखौनो हराखै साडेनलि माने मा फुङाव रिजाल्टखौ होनानै होदो बे मोनसे मोजां खामानि मावदो बिसोरो मानोना रिजाल्टखौ उमुक खालि होगोन होनना मिथिनाय लोगो लोगो न'फोराव बिराद मोनसे टेनसन गथ'फोराबो आसलते बे मोनसे बिराद गेदेर टेनसन जायफोरा मेट्रिक होदो बिसोरो मिथिगो खारन आंबो मिथिगो बे सानसे दिना माबायदि ओंखाम खुवाबा दै खुवाबा ओमफ्राय साननानैनो दिना थाङो फेल जाबा मा जागोन मा होनगोन आमखिया मा होनगोन बे मोनसे गेदेर टेनसन
आरो दानो बे बैसोआव इमान टेनसन लानो गोनां दरखार गैया गाज्रि जादोंबाबो कुनु खोथा गैया आरो नेक्स्ट बार मोजाङै हो पास खालाम आरो पास खालामनो हायाबाबो जेबो खोथा नङा बेयाव कुनु मोनसे गेदेर बाथ्रा नङा जे मेट्रिक होखांबाय सब खामानियानो जोबजोब्बाय बिदि नङा इनि उनावसो आसोल फरिखाया इनि उनावसो नोंनि जिबननि फरिखाया नै दासो माने स्टार्ट जाहांदो बेथ' ओरैनो फिसा मोनसे एग्जामसो बेनिखायनो इमान गेदेर एग्जाम नङा जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।